खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटी पल्टन बाजार रेलवे स्टेशनाव गंथाम 7.6 पिस्तल आरो जिआरपिआ 6था मेगजिनखौ सासे गुलु कुमार मुंनि बिहारनिफ्राय फैनाय सासे सुबुंनिफ्राय बोखांनो हायो। पुलिसआ दायो बे बिहारनिफ्राय फैनाय गुलु कुमारखौ हमनानै सोंनाय फिन्नाय खालामनायखौ जागायबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय अल BTR डिफरेन्टलि एबल पार्सन प्रजेक्सन अर्गेनाइजेसननि आफादगिरि प्रदीप कुमार मोसाहारिया मैया रुपश्री ब्लकखौ दाफुंनानै लाबाय। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव 2 नं गुमा समस्तियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो आफादगिरि महरै सादाम हुसेन आरो नेहाथारि महरै दीपिका रायखौ बिबान होनानै दाफुंनानै लानाय जायो। रायजोआव फिन जापान एनकेफेलाइटिसनि गोसारनाया गिख्रंथाव महर लाबोनो हमदों। मिथिनो हानाय बादिब्ला दासिम मरिगाव जिल्लायाव जापान एनकेफेलाइटिसजों साग्लोबजानाया मायं ब्लकनि एलेकायाव 3, लाहौरीघाट ब्लकनि एलेकायाव 1 आरो गुरुबन्था ब्लकनि एलेकायाव 1 होननानै डक्टर अरुण नाथआ मिथिहोदों। बेराफारसेथिं डेंगुनि साग्लोबसारनायाबो दाब दाब ओनसोलनिफ्राय गासै 24 सुबुंफोरा बे बेरामजों साग्लोबजानानै दङ। डिमुनि जना ओनसोलाव मासे गान्दानि गाग्लोबनायाव सासे आइजोआ जोखोम जादों। जोखोम जानाय आइजोनि मुङा फुलमति बेगम। मिथिनो हानाय बादिब्ला मासे हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय गान्दाया डिमुनि जना ओनसोलाव फुंनि समनिफ्रायनो थानो जागा नागिरनानै उदखार खालामफैदों। जेराव बेबादि उदखार खालामफैबाय थानाय समावनो मानसिफ्रा गान्दाखौ नायनो थाखाय थुबुर जादोंमोन। बे हरखाब मोगा-मोगि जानायावनो गान्दाया गाग्लोबनायाव जोखोम जादों आइजोआ। बर' रावखौ आसामनि गं 35 जिल्लायाव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै बाहायनांगौनि थाखाय आर्टिकल 374 आरो BTR गोरोबथानि 6.2 दफाखौ लाफानानै पार्थ प्रतिम मजुमदारजों सावरायलायदों। बे सावरायलायनायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', खोरोमदाव औवारी, उमेश दैमारी आरो गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बुंथिगिरि अबिर नार्जारी बिथांमोना जयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। धुबुरीनि बिलासिपारायाव सोरखारनि हायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनाया सोलिगासिनो दङ। बे आयेन बेरेखा हा दखल खालामजानाय सुबुंफोरखौ जायगायाव थांनानै खौरां लाहैदों मन्त्रि रकिबुल हुसेना। बेजों लोगोसेनो होखारजानाय सुबुंफोरनो जानाय लोंनायनि जगार एबा मदद खालामगोन होननानै खोथा होदों रकिबुल हुसेना। हादोराव फिन आरोबाव 2 बांलादेशी दालालिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 बांलादेशी दालालिफोरखौ सालाम उद्दीन आरो गुबुन सासेखौ मृणाल उद्दीन होननानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला धर्मनगर पुलिस दालालिनि हेफाजाबजों भारताव हाबफैदोंमोन 4 बांलादेशी सुबुंफोरा। दायो गोख्रों संदाननानै बिसोर 2 बांलादेशी दालालिफोरजों लोगोसे हमजानाय 4 बांलादेशी सुबुंफोरनिफ्राय नंखाय गोबां बायदि फोरमानलाइफोरखौबो बोखांनो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। आसाम सोरखारा दासान्दि जायखिजाया रेस्टुरेन्ट एबा हटेलफ्राव आयेन बेरेखा मोसौ बेदर फाननायनि हेंथायै गोख्रों नोजोर होनानै सिग्रोमगासिनो दङ। बेबादिनो हाइलाकान्दियावबो मोसौ बेदर फानग्रा गंसे सारिमुल एन्टारप्राइज मुंनि हटेलखौ सिल खालामदों। नाथाय पुलिसआ सिग्रोमनायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो हटेलनि बिगोमाया खारखोमा लांनो हायो। 14 नं चिरांदुवार बियाबाव रायजो राजाफोरनि थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ डक्टर सांग्रां ब्रह्मआ। थांनाय गोलाव समनिफ्रायनो 14 नं चिरांदुवार बियाबनि रायजो राजाफोरनि जेखिजाया जेंना जेंगोनाफोरखौ मावफुंनानै होबोदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। मैयानि सानावबो सानसेनि गेजेरावनो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव लामा, बान्दो आरो जाम्फैनि जेंनाखौ मावफुंनानै बेखेवनानै होदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बेजों लोगोसेनो सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय निज्लागुरि नेपालि बस्तिनि लामा, 1 नं आरो 2 नं साम' दैसा गामिनि जाम्फै आरो 3 नं साम' दैसा गामिनि लामा मावफुंनायखौ बेखेवनानै होदों बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो बान्दो आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गामिनि गोबां रायजो राजाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। गुवाहाटी सोहोराव फिन आरोबाव मेगनाव स्प्रे सारनानै गंथाम नखरखौ खनसेनो लुथिदों दुथां सिखावफ्रा। मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटीनि गणेशगुरियाव थानाय गंथाम साखाथिनि नखरफोराव 15 नं, 16 नं आरो 4 नं न'आव हाबनानै नखरनि सुबुंफोरखौ स्प्रे सारनानै दाम गोसानि सना गहेना आरो नोगोद रांजों लोगोसे गं 6था मबाइलफोरखौ लुथिनानै लानानै थांदों दुथां सिखावफ्रा। रायजोआव फिन सोमजिदों बुथारनाय जाथाय। मिथिनो हानाय बादिब्ला कक्राझार जिल्ला नायगाव ओनसोलनि आमगुरि गामियाव मोनसे बुथारनाय जाथाय सोमजिनाया सोराङाव फैदों। 40 बोसोर बैसोनि सुमि किस्कु मुंनि सासे आइजोनि गोथै सह'खौ बिनि न'नि साखाथिनि मोनसे दैखरनिफ्राय बोखांनो हादों। गामिनि सुबुंफोरा फिसायानो बुथारनानै दैखराव गारनानै दोननायनि सन्देह खालामदों। नाथाय बे सन्देह खालामनाया बेसेबांसिम सैथो बेखौ दासिम रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बेनि सायाव अब्लाबो बे जाथायखौ लानानै पुलिसआ संदाननाय खामानिखौ जागायबाय होननानै खौरां मोननाय जादों।
जानाय आदाराव गाज्रि मुवा मोनजाफानानै तेजपुराव नखरसेनिनो उन्दै गथ'साफोरजों लोगोसे गेदेरफोराबो गोब्राबैनो जोखोम जादों आरो सानैया थैदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बानायनाय फिथा जाखांनायनि उनावनो जादोंमोन बे दुखुनांथाव जाथाया। गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो सासे आइजो आरो सासे गथ'सानि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय आइजोनि मुङा निरुपमा देबी आरो गथ'साखौ दिक्षिता दास होननानै सिनायथिनो हादों। तेजपुरनि बेसेरियानि पुखुरिया मुंनि ओनसोलाव जादों बे जाथाया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।